खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना मिथिगौना गोबां बोसोर सिगां जेब्ला टिपु सुल्तान होननाय सासे राजाया इन्डियायाव फैयाखैमोन बै समाव बे ब्राह्मणफोरा मा खालामदोंमोन जायफोरा माने सिंनि जाथिनि मानसि जोंनि भारतआवथ' नोंथांमोना मिथिगौ जे किसुमान हाई जेनेरेल कास्टनि मानसि दङ एससि ओबिसि बिदि जाथिनि मोनसे माबा दङ मा होनो भाग भाग आरो बे जाथिनि भाग भागनि थाखाय गोदोनिफ्रायनो बे ब्राह्मण जादा माने गोजौ जात बिसोरो माने जेनेरेल कास्टनि मानसि बे जेनेरेल कास्टनि सुबुंफोरा मा खालामोमोन जायफोरा सिंनि जातनि मानसि बिसोरो बिखानि सायाव माने जि खोबथेनो मोनामोन जानजायावनो जि गाननांगोन आरो गोजौआव दिखांनो मोनामोन आरो जेब्ला टिपु सुल्ताना राजा जायो बै समाव बे जिथु नियम बे नियमखौ बन्द खालामनानै हिनजावफोरखौ बे अधिकारखौ होयो जे नोंसोरो खोबथेना लानो हागोन होननानै आरो बिनि जेब्ला बिरोध खालामोमोन ब्राह्मणफोरा अब्ला प्राय हाजारसे ब्राह्मणफोरखौ बे टिपु सुल्ताना बुथारोमोन आरो बे ब्राह्मणफोरा नोंथांमोना नाय ब्राह्मणफोरा बांसिनानो मुस्लिमफोरखौ नायनो हाया मानो नायनो हाया बे ब्राह्मणफोरनि बेरेखायै मुस्लिमफोरा बहुद खामानि मावदों मन्दिरफोरखौ सेफायना होनाय बा मन्दिर सेफायनानै मस्जिद बानायनाय आरो बेफोर कारना मानिफ्राय जादोंमोन आं नोंथांमोननो डिटेल्सै बे भिडिअआव खोन्थागोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बिराद गेदेर मोनसे प्रश्न दिनै नुजाफैदों मानोना नोंथांमोना मिथिगौ जानो हागौ जायफोरा इन्स्टाग्राम नायो जोंनि भारतआव जि रिजार्भेसन जोङो जाय रिजार्भेसननि सिङाव जोंबो गोलैयो जेरै एसटि जोङो किसुमान एससि दोङो ओबिसि दोङो बेफोरबायदि रिजार्भेसनखौ लायनो बोखारना होनांगौ बेफोरबायदि रिजार्भेसन जोंनि भारतआव नांलिया खोन्थाया जाहैबाय मा बे ब्राह्मणफोरा 3,000 बोसोर बे सिंनि जाथिनि सुबुंफोरखौ स्कुलाव थांनाय बा फरायनाय अधिकारखौनो गैयै खालामना दोन्दोंमोन नोंथांमोना गोदो गोदायनि खिथाबफोरखौ फरायबाथाय नोंथांमोना मिथिगोन 3,000 बोसोर बे सिंनि जाथिनि मानसिया स्कुलाव थांनो मोना बा कुनु गुरुनाव शिक्षा लाहैनो मोना नोंथांमोना बै मोनसे बाथ्राखौ मिथिगौना जेराव माने आसि बिमाखौ दानस'ना लाखियो द्रणाचार्यआ मानि थाखाय बिया बेफोरबायदि शिक्षा लानायनि अधिकार गैयामोन आरो बियो सिरि सिरि लायोमोन बिनि थाखायनो बिखौ द्रणाचार्यआ बिनि आसि बिमाखौ दानस'ना लाखियोमोन दा खोन्थाया जाबाय मा बे ब्राह्मणफोरा बे रिजार्भेसनखौ बोखारनो मानो गिदो जे जोंहा लायनो मोनसे कटा थायोना जे एससिनि एसां सिट बा ओबिसिनि एसां सिट मोनसे जायखिजाया साख्रियावनो जाथो बा किसुमान गेदेर गेदेर कलेजफोराव जाथो इउनिभारसिटिफोराव जाथो बिदि मोनसे कटा थायो जे इ कटानि मोनसे एसेबां सिट दङ होननानै आरो बे सिटखौ लानानै बिसोरो दिनै दावराव दावसि खालामबाय दङ आरो नोंथांमोना बेखौबो मिथिगौ जे बे जेनेरेल कास्टनि सुबुंफोरा एससि एसटि ओबिसि बिसोरखौ माबोरै नाय गोबां रोखोमनि धर्म जोङो मानियो ख्रिस्टान जाथो मुस्लिम धोरोम जाथो बा गोबां बिदि धोरोमफोर दङ नाथाय हिन्दु धोरोमाव नोंथांमोना नुनो मोनगोन जे बेफोरबायदि जाथि हिन्दु होननाय लोगो लोगो नोंथाङा जुदि गौरब खालामदोंबा बिराद गेदेर गोरोन्थि मानोना हिन्दु जानाय लोगो लोगो नोंथाङा मोनसे आरो स्टेप आवगायना थांनांगोन बेयाव जाबाय जाथि आरो बे जाथिनि थाखाय जोंनि भारतआव बिराद दावराव दावसि जाबाय थायो नोंथांमोना जोंनि आसामावबो खम नङा नोंथाङा सोरबा हारसा जेनेरेल कास्टनि न'आव थांबाथाय बिसोरो खोब साबधानै खानसि गंसेयाव नोंथांनो ओंखामखौ होगोन सेपारेटलि होगोन दा एक्सुवेलि एसे खम जालांदो नाथाय गोदो बिदिनोमोन बिसोरो जेब्लाबो जोङो मोनसेनो धोरोमनि मानसि होननानै बिसोरो कुनु दिन मानिना लाया नाथाय नोंथांमोना मुस्लिम धोरोमाव थां बा ख्रिस्टानफोरनाव थां बे मोनसे माबाया खम जालाङो बिसोरना जे ख्रिस्टान जादोंबाथाय ख्रिस्टान गोजा बिसोरना माने जाथिनि सायाव बारा लोब्बा गैया नाथाय हिन्दु जानाय लोगो लोगो जोंनि जाथिनि सायाव बिराद मोनसे प्रब्लेम फैयो आरो बे प्रब्लेमखौ सल्भ खालामनो थाखाय बाबा भीमराव आम्बेडकारा जोंनि संबिधानाव लिरनानै गालांदो जे बियो सिगांनो मिथिखायोमोन
जे बे ब्राह्मणफोरा बा बे जेनेरेल कास्टफोरा माबोरै बिसोरखौ दमन खालामना लाखिगोन देनां स्कुल कलेजाव थांनो होनाय नङा बे दांनाय माबानायाव सुवा सुथि मानिगोन माबागोन बेनि थाखाय जोंनि हिन्दु धोरोमा एक्चुअलि बिराद मोजां धोरोम खिन्थु जोंनि हिन्दु धोरोमखौ जाय फोसावग्रा जाय गोदो गोदायनि जि शास्त्रफोरखौ फरायहोग्रा बिसोरो बेलेग टाइपै सुबुंफोरखौ माने सोलोङो आरो बिनि थाखाय दाबो बेखौ डेभेलप खालामनो हायाखै जोंनि जाय धोरोम फोसावग्राफोरा बिसोरो बेलेग टाइपनि माने फोसावलाङो आरो बिनि थाखायनो बे जातिबादा दाबो दोंबाय दोङो दाबो बे जाति धोरोमनि माबायाव गोमालाङाखै हिन्दु धोरोमाव नाथाय बाखि सब धोरोमावनो नोंथांमोना खृष्टान बा खृष्टान गोजा बिसोरखौ जातिनि नामाव जेब्लाबो राना नाथाय हिन्दु जानाय लोगो लोगो नोंथाङा एसटि अबिसि सब हिन्दुआनो गोजा खिन्थु बेयावनो जातिनि नामाव राननानै दोनो आरो बै सिङाव गोलैना थानाय जातिखौ गादबना दोननाय जायो आरो बेखौनो बोखारनो थाखाय दिनै कक्रोच पार्टिनि जि जनता पार्टिमोन बिनि उनाव इन्स्टाग्रामाव मोनसेनिफ्राय मोनसे पार्टि फैगासिनो दोङो साननैसो सिगां फैदोंमोन एथानल जिथु E20 जनता पार्टि होननानै जेराव खोब थाबैनो बिसोरबो ग्र' खालामदों इन्स्टाग्रामाव गोबां मानसिफोरा सापर्ट खालामदों आरो बिनि उनाव फैदोंमोन बे रिजार्भेसन हाताव आन्दलन गतिके नोंथांमोना मा सानो जे बे रिजार्भेसनखौ बोखारनो हानाया मोजां जागोन ना लाखिनाया मोजां जागोन नोंथांमोना कमेन्ट बक्सआव लिरहर आरो बेखौ डिटेल्सै मिथिनो गोनांबा बिराद गोलाव मोनसे टपिक जालांगोन नोंथांमोनाबो बर जागोन आंनि बाथ्राफोरखौ खोनासंबाय थानो थेवबो आं किसुमान बाथ्रा नोंथांमोननो खोन्थानो ब्राह्मणफोरा मा मा दाय सिगां मावदोंमोन आरो मानि थाखाय दिनै बेफोरबायदि मोनसे रिजार्भेसन बे जोंनि कनस्टिटिउसनाव बिथाङा एड खालामलांदों गोदो बे ब्राह्मणफोरजों नोंथाङा ज' गंसे स्कुलाव फरायनो मोनामोन गोदो जोंनि जि सिङाव गोलैसोनाय थानाय जातिफोरा थाबायनो थांबाथाय आथिङाव हासिब रखम मोनसे माबा खानानै थांनांगोन जाहाथे नोंथांनि आगोना गोमोरलांबाय थायो उन उन थांबाथाय किसुमान ब्राह्मण मानसिया थाबायबाथाय जाहाथे नोंथांनि आगोनाव बिसोरनि आगोना गोलैया ओरैबायदि मोनसे माने अन्धभक्ति बेफोरजों सोरबा सुवा सुथि जालाबायो नालाय दैखौ गोजौनिफ्राय लोंनाय दै लोंनो होआमोन बिसोरो गावसोरनि न'फोराव बा गावसोरनि दमखलफोराव दांनो होआमोन सोरबा जुदि एकदम सिङाव गोलैसोनाय जाथिनि मानसिया जुदि बै इन्द्रायाव दै खावहैबाथाय बै इन्द्राया सुवा सुथि जाजोबो नोंथांमोना आरो मोनसे बुस्थु नोंथांमोना लक्ष्य खालामदो जानो हागौ बे ब्राह्मणफोरा नाय बिथांमोनाव थांना जहैबाथाय बे जायगायाव सुवा सुथि हयथ' नोंथांखौ बारान्दायाव जनो हागोन बा ओरैबायदि जायगायाव जनो होगोन जेखौ माने बिसोरो साफा खालामनो हायो माने नोंथाङा जहैबाबो सुवा सुथि नाथाय नोंथांनि कास कर्मआव फैनानै बिसोरो दालि माइरं सामब्राम बेफोरखौ लाना थांबा बे खिन्थु सुवा सुथि नङा बा नोंथांनि फैसाया सुवा सुथि नङा थिग बिदिनो दा सलायबाय दोङो जोंनि भारताव मन्दिरफोराव नाय नोंथांमोना ब्राह्मण मानसिफोरा थायो थानानै बे मोनसे बिजनेस बानायना दोनदो बिसोरो जाहाथे खामानि दामानि मावनाङा नोंथाङा थां नोंथाङा भक्ति खालामहै बेयाव फैसा दान है आरो बे फैसाजों बिनि जि गाजि होनाय प्रसाद होनाय माइरं थालिर जि दोङो फल मुल गाइखेर बैसोरजों बिसोरनि न'खरा सलायबाय दोङो आरो बेखायनो सोरबा बुंदो जे जिखालिनिफ्राय मन्दिराव फैसानि अनगायै नोंथांमोना बिबार होनोल' स्टार्ट खालाम नाय बे दखानफोरा मा रखम बन्द जालांगोन बे ब्राह्मणफोरा फैनानै बुंगोन जे कुनु भगबान गैया मानसियानो भगबान जों सब एखे जाथिनि मानसि आरो बेफोर भेदभाबफोरखौ नुनानैनो गोदोनो बे भीमराव आम्बेडकारा बेफोरबायदि संबिधानाव एड खालामना गालांदो जायनि थाखाय जोङो दिनै आसामनिफ्राय आलादा जानानै जोङो बिटिआर मोन्दों बा जोङो आलादायै एसे डेभेलप जानो हादों नङाबा बेफोर जुदि रुला थायामोनबा जों गोदोनि रखम बै आसामाव जेनेरेल कास्टफोरजों बिदिनो गादब जाना थानांगौमोन जायखिजाया लोगो मोनगोन बेफोरबायदिनो मोनसे इनफरमेटिभ भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअ अब्लासिम गोजोन्थों